नै लोगोफोर बेसोरा फैसालिया इउएसनिफ्राय न'सिम फैफिनबाय गारिजों गाबै गाबै बेसोरा मा बुंखो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जोबोद दुखुनांथाव गावनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै फैसालिया आलाय सिलाय जानांबाय गावनो। नै फेसबुकआव आरो गोबां दावराव जालायबाय आरोना फैसालि माने फैसालिया इउएसनिफ्राय न'आव फैफिनबायनो आरोना फ्लाइटजों मैया हराव 9:30 बियो काजलगाव मोनफैदोंनो आरोना माबा गारिजोंसिम ओमफ्राय बियो माबाजों फैदों फ्लाइटजों फैदों फैनाया ओमफ्राय बियो 9:30 काजलगाव मोनफैदोंनो दा फाइनालि बे क'क्राझार मोनफैबाय जानांगौ। गोबां दावराव फेसबुकआव बाजैया माने गाबदों आरोना जोबोद दुखुजों गाबदों आंनि दाय नङा नोंसिनि थाखायनो जादों होननानै माने गोबां मानसिया बेखौ गारिजों भिडिअ बानायनानै माबा दासो मोन्दों नोङो बेफोरबायदि दासो जादों दासो साननानै गाबदों बैफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना। दा बाजैया दासो बुजि मोनबाय पबित्रआ बेखौ ओरैबायदि थगायबाय ओरैबायदि धका होबाय ओरैबायदि गादलुन होबाय माने जिबनावबो सानाखैमोन जानांगौ बियो फैसालिया बे हौवाजोंनो मिलायना जानो नांगौ बियो मोजाङै गथ' सानै दोङो न' बां दोङो हौवाया एसेबां मोजां बेफोरखौ गारनानै जे बे गुबुन सेंग्राखौ नागिरहैदोंमोन मा जाखो दा गादलुनबायना गावनो पस्तायबाय मा खालामगोन दा हौवायाबो एक्सेप्ट खालामलिया बे पबित्रआबो एक्सेप्ट खालामलिया बेखौ सोरदो थागोन दा हौवाखौथ' खोनानाय बायदिबा बेखौ डाइभर्ससो खालामगोन बायदि मोन्दों आं डाइभर्स खालामनायनि खोथानो आरोना बैफोरबायदि दा जोङो ससे क्लिपखौ नायग्रोना लानि स' गिबियावनो बयखौबो फिन खेब बरायहरबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ शेयार खालामना हो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव नोंथांमोना कमेन्ट खालामथार बे बाजैनि बागै मा बुङो दासो पस्तायबायना बाजैया बिनि थाखाय नोंथांमोना मा बुङो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय फैदो जों नायग्रोनोसै क्लिपखौ। नै लोगोफोर बेसोरा फैसालिया इउएसनिफ्राय न'सिम फैफिनबाय गारिजों गाबै गाबै बेसोरा मा बुंखो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जोबोद दुखुनांथाव गावनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै फैसालिया आलाय सिलाय जानांबाय गावनो। गुड मर्निं अल आं दिनै मोनसे कन्टेन्ट लाबोनांदों बेरेफुंजानि दा नै मोनसे खामानियाव थांगासिनो आङो माबायाव मा होनोमोनलाय सासे सार लिंहरदों ओमफ्राय आं बुंनो साननाया बेनो मैया जे मोनसे रेकर्डिं खोनादों माबानि फैसालिनि जे एमजेखौबो बुंनाय आंखौबो बुंनाय एमजेनिखौथ' आं जेबो माबा खालामला आं बिसोरनि गेजेराव हाबला ओमफ्राय आंखौ जे बुंदों फैसालिया जे टटेलि जन कार्जियासो बेखौ इउएसए आव दं होननानै थगायदों होननानै बुंदोंमोन नालाय थारमाने आंसो इउएसए आव दं होननानै थगायदों खारग्राया आं आरो नामा आंसो लानानै खारदों नामा नोंखौ आंसो लानानै खारदों नोंनि लेटार लिरनाय नोंनि गासिबो लेटाराव लिरनानै गालांनाय आंना बिसाया बे माबाया मा होनोमोनलाय पबित्रआ खालामनानै लाबोखाबाय स्नेहा बिफा आं लण्डन माबा इउएसए थांगासिनो आङो थारमाने नों होननाया जेबो गैला आरो नामा आंसो थगायबाय नों जे लेटाराव लिरना गालांदों इउएसए आव थांगोन होननानै थांगासिनो होननानै मा आंसो लाना खारदों नामा नोंखौ नैबे मा स्टेबल नङा मा नोंना नैबे मा आनस्टेबल नामा नोंनिया मैया एफा मोजां रिकुवेस्ट खालामहरलायदोंमोन नोंसिनि होजों फेमिलिनि दे बांद्राय माबा खालामनांला मालांला होननानै आं सिरि थानोसै एसे दे मारै समाधान खालामो गावसोर बेबा बिदि साननानै आं सिरि थाथ'नोसै नंदोंमोन आङो आरो नों मैया बेबायदि रेकर्डिंआव होनबावबाय टेक्न'लजि जुगखौ बुजिया नामा नोंसोर नोङो टेक्न'लजि जुगखौ बुजिया मा सोरबा रेकर्डिं खालामगोन बबे खोथाखौ बाहायोबा जागोन ना जाया मा खोथाखौ बुंफ्रांगोन एसे मोजां सानै हयै रायलायनांगौ मानसिया माने नोंनासो सैथोजोब सोर जादों घटनाया सोर जादों नोंसो जादों जाम्बि एसे सानै हयै रायलाय दिनै जोंनि थाखाय माखासे जों एला नागिरनो थाखायसो नों मिथिजोबदों बिनि आसलि चेहराखौ बियो मा मावो दिनै हाबा जानाय ना हाबा जायि दिनै जोंनि थाखायसो मिथिदों आरो जोंखौनो दाय होबावदों नोङो इडियट एसे सानै हयै रायलाय जिबनखौ जोंसो बासायनाय बायदि नों जे बेवहाय सासे फ्रड मानसिजों थाहैदों दिनै बिसि दंखायो फिसा दंखायो होननानै जोंसो दिनै एला जोंसो गासिबो नागिरना मोनजोबदों आरो बे बुस्थुखौ जोंखौसो दाय होबावदों जाहाम्बि मोजां जिबनखौ जोंसो बासायनाय बायदि नों जे बेवहाय सासे फ्रड मानसिजों थाहैदों दिनै बिसि दंखायो फिसा दंखायो होननानै जोंसो दिनै एला जोंसो गासिबो नागिरना मोनजोबदों आरो बे बुस्थुखौ जोंखौसो दाय होबावदों जाहाम्बि मोजां
बेखिनिसै दिनैनि क्लिपा नोंथांमोना नुखाबाय माने आङो बुंनो साननाया बेनो दा बाजैया गावनो साननांगौमोन उन सिगां सानग्रोनांगौमोन जे बे पबित्रजों थांब्ला मा जागोन आङो पबित्रखौ लायोब्ला मा जागोन एक्सुवेलि बाजैया उन्दै नङा जानांगौ बे उन्दै बैसोआव हाबा जानाय बुजि रोङाखैमोन जानांगौ अब्लाबो गथ' सानैनि बिमा जाबाय बियो जोबोद बुजिनो गोरों जानांगौमोन ओमफ्राय बै पबित्रखौबो जोङो नायनो लुगैदो भिडिअ बे पबित्रआ मानो हाबसोना थाखो बेखौबो भिडिअ बानायनांगौ आंनि बायदिब्ला मानो हाबसोना थाखो दा माथो हिन्दी रोङामोननो बर' रोङामोननो जोबोद ओंखारजोब्बाय माथो नामानो फेसबुकनि गेजेरजों पबित्र बसुमतारी बे बसुमतारीया बर' रोङा जाहैबाय सोर बुंनाय बर' रोङा होननानै हिन्दी रावबो रोङानो माथो माबा मोजाङै माबाबो रोङानो हिन्दीखौनो रायो हिन्दीखौनो मोजां रोंबावासो बे USA आव थानाय मानसियानो इंलिस रोंबावगोन बियो बर'खौ हिन्दीखौ मोजां रोङाबा US आव थानाय मानसिया हिन्दीखौनो माबानाङामोनसो इंलिस मारिनांगौमोनसो बे लेंगुवेजखौ बैफोरबायदि दायो थकाखौ होबाय फैसालिखौ दा हौवायाबा एक्सेप्ट खालामा जोंनि खोथा गैया बेफोरो जों गुबुननि बेफोरबायदि खुरमा बान्दाबो जाया जोङो इमान खर' सानांगौ बेखियानो जादोंला भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय उन सिगांनि खोथाखौ साननो रोंसिगोन बेयो जिखि जादोंला बेयो बुजिनायबो जासिगोन जानांगौ आंनिबा बेफोरबायदि गोरोन्थिया जाबाय नालाय दा मानसिनि लाइफआव मोनसे नङा मोनसे लाइफ फैखायोदेलाय बेफोरबायदि सोरबा भुल मावनाय सोरबा गाज्रि मावनाय बेखौ आंबो 100% मोजां होननानै आंबो बुंना लानो हाया मानसिनि जिउआव सबबो गोरोन्थि मावखायो सानसे समायाव दा बेखौबो निमाहा होनायाबो गिदिर खोथा आंनि बायदिब्ला निमाहा होदो आरोना बेफोरबायदि खालामबाय थानो नांला बेखौ बुनो नाङा माबानो नाङा एसे मोजाङै सावरायनानै आंनि बायदिब्ला लाखिबानो जाबाय आरोना एक्सेप्ट खालामबानो जाबाय हौवायाबो मा खालामनो जागोन नङाबा हिन्जाव मानसि ना मानसिनि लाइफआव रावबो 100% मोजां होननानै बुंना लानो हाया दा आंबो नोंसोरखौ मोजां बुङो आंनि लाइफआवबो मा जायो आं जेबो गेरेन्टि गैया आं जेबो बुंनो हाया आंनि लाइफआवबो 100%नि नङा 50%आनो गाज्रि माबा मोनसे सम फैनो हागौ बेनिखायनो आंबो गावखौनो 100% मोजां होननानै बुंना लानो हाया रावबो बुंना लानो हाया जे आंनि लाइफआव जेबो जानाय नङा आं जेबो खालामनो हाया होननानै नंगौ बियो सानसे नङा सानसे लाइफआ गाज्रि फैखायो बेनिखायनो गोरोन्थियाबो गासिनाबो जायो मोनसे नङा मोनसे बेयाव निमाहा होलायनाया 100% मोजां खोथा बैफोरसो आरोना आरो निमाहा होनायाबो जों रायजो राजानिसो रायजो राजायानो बेफोरबायदि भिडिअखौ नायनानै रायदों दुखु मोनदों दा बेखौ अननोबो रोंनांगोन बैफोरबायदिनो आरोना आङो जन गार्जिनि बिथांनिखौबो होना होबाय माने जन गार्जिखौ बियो उल्था सिदा बाथ्रा बुंदोंमोन नालाय दा गावनो पस्थायफिनबाय बेखिनिसै दे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय